Hello friends, welcome to my Vicari vlog. दा गोदान भिडिअआवनो स्कप बरायनाय जालायबाय. दा जोंनो थास'बारियाव हेपि क्रिसमास जादों. बेखायनो बेरायनो नागिरदों. So guys, भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना. आंथ' दिनैसो ब्लग लाबोलायबायनो. दा नै लोगोफोरबो दं. खोमसिखाय नुवाखै दा स्राङावसो देखायनायसै आं. नै लोगो सासेया मबाइलाव बेस्थ'थार मिस्टार बारहुंखा बसुमतारिया. नै दा थांगासिनो साइकेल गेग्रेबजों फैदोंमोन आं. ओमफ्राय दा लोगोफोर लोगो मोनफैलायबाय. स' बिदिब्लालाय भिडिअखौ नायलांदो. जोबजासिम नायलांदो गाइस. आरो लाइक कमेन्ट खालाम. स' बिदिब्लालाय नायलांदो भिडिअखौ. स्ल' So guys, दा प्रग्राम जागासिनो जानायसै सुरु जाजेननायसै. मेन उद्देश्यआनो जादों जिसुनि सारि जानायखौ खोन्थानाय आरो गाव गावखौ इसोरनि फिसा जिसु ख्रीष्टनि जोनोम सानाव बिखौ माबोरै खुलुमनो नांगौ, जोंनि गोसोआव माबायदि जायगा होनांगौ आरो जिसुआ दि बयनिबो थाखाय सारि जाबाय बेखौ फोसावनाय.
Bye.